आंहा सानै फिसाज्ला दंमोन जाय फिसाज्लाया थांनाय बर' हारिनि गोलाव सम आन्दलन खालामनाय बे आन्दलन खालामनायाव बे सानै फिसाज्लायाबो गावथारजादों सानसेयावनो सानै फिसाज्लायाबो गावथारजादों रावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन सानैबो गावथारजाबाय माने सानै फिसालायाबो गावथारजादों सानसेनो आरो बेनि अनगायैबो आंनि फिसायाबो बे समाव रुंसारि जाबाय आं दा प्रमद बर'आ होनाय जे अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ आङो पाक्कानि न' लुगोन ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो बिसोर होननानै न' लुना लादों नालाय दा न' लुदों आरो पाक्कानि न' बे बाथ्राखौ बुंदों सासे बर' बिमाया जाय बर' बिमाया बे समाव सानै फिसाज्लाखौ खोमाना लानो गोनां जादों आरो सासे फिसाय थामहिनबा गावनि फिसायखौ बे समाव खोमाना लानो गोनां जानाय सासे बर' बिमाया जाय बर' बिमानाव दा आंगो होननानै बुंनो हानाय रावबो गैलिया थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव थार बिजिरनायखौ मोनबाय सासे बर' बिमाया गोलाव सम बर' हारिनि जे आन्दलन खालामनाय बे आन्दलन खालामनायाव गोबां सुबुंफोरानो मुंख्लं जादोंमोन आगोमा जिउखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन आरो बे समाव सासे बर' बिमानि मोनसे दुखुनांथाव जारिमिन थारैनो मख'नांगोन जे बे समाव सासे बर' बिमाया गावनि आंगो सानै फिसाज्लाखौ बा सानै फिसाज्लाया बे समाव बर' हारिनि आन्दलन खालामनायाव सानसेयावनो सानैखौबो गावथारनाय जादोंमोन आरो गोलाव समनि उनाव बे समाव बे बर' बिमाया दा थार बिजिरनायखौ मोनबाय बिटिआर सरकारा बे समाव बिथांनो थार बिजिरनायखौ होबाय बावैसो सान सिगाङाव जे बे समाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव सासे उन्दैसिन फिसाज्लानि जे मुंख्लं जानाय बे मुंख्लं जानायनि अनसुंथाइखौ मोननो हादोंमोन थिग बेबायदिनो मैयानि सानावबो जे बिटिआर सरकारनि गोख्रों नोजोर होनायजों गासै 424 जे मुंख्लं नखरनो जे अनसुंथाइ होनाय बे अनसुंथाइ होनायाव बे बर' बिमानि सासे आरोबाव फिसाज्लाया फिन आरोबाव सरकारनि अनसुंथाइखौ मोननो हाबाय आरो अनसुंथाइ मोननो हानानै सासे बर' बिमाया गोनां बाथ्रा बुंथिदों थामहिनबा बे समाव बिटिआर सरकारखौ जोबोदनो बाख्नायदों आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर सरकारनि जाखिनि अनसुंथाइ होनाय बे अनसुंथाइ होनायखौ आङो बे समाव पाक्कानि न' लुना लागोन मानोना आंहा सासे फिसिनाय फिसौला दं आरो बे फिसौलानि थाखाय आङो पाक्कानि न'खौ लुगोन होननानै बाथ्रा बुंथिदों सासे बर' बिमाया थारैनो बिथांनियाव आंगो बुंनाय दङ होनब्ला सासे फिसौआ मानोना गोलाव सम आन्दलन खालामनायाव गावनि जाय फिसाज्ला सानैखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन सासे दुखुथिया बर' बिमाया आरो बेनि उनाव बिनि फिसायाबो रुंसारि जाबाय आरो बे समाव आंगो होननानै बुंनाय दङ होनोब्ला सासे फिसौला आरो बे फिसौलानि थाखाय बे समाव बिटिआर सरकारा होनाय जे अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ बे समाव बिथाङा बे फिसौलानो न' खानो थाखाय जानजि खाफ्रादों आरो बिथाङा बुंथिदों जे सिगांनि सनाव बिटिआर सरकारनि बावैसो सान सिगाङाव होनाय जे अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ पाक्कानि न' लुबाय थादों आरो बे लुनाया सोलिबाय दं आरोबाव बे समाव फिन आरोबाव मैयानि सानाव जे अनसुंथाइ होनाय बे अनसुंथाइ होनायखौबो बे समाव न' लुनायाव बाहायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों सासे दुखुथिया बर' बिमाया थारैनो गोलाव समनि उनाव सासे बर' बिमाया बिटिआर सरकारनि थामहिनबा प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों जेरै खोथा होदों एरैहाय मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होगोन होनायनि रादायखौ मावफुंदों बिटिआर सरकारा थिग बेबायदिनो बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों आरो बिटिआर सरकारनि जाखिनि हाबाफारि लानाय बे हाबाफारि लानायखौ बाख्नायदों सासे बर' बिमाया रावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन सानैबो गावथारजाबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय बिसोर होननानै न' लुना लादों नालाय दा न' लुदों आरो पाक्कानि न' जे अनसुंथाइ मोननाय बेजों पाक्कानि न' लुनानै लागोन लुगासिनो दं दा सोरबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव माने सानै फिसालायाबो गावथारजादों सानसेनो बबे समनि घटना मोनथाय आं समखौ बावबायना दा माने जे बर'नि जे बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव बे समावनो आरो न'खराव दायो सोर सोर दङ रावबो गैया
नों हारसिं मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादों आरो दा बेजोंनो जाना दं जेरावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन सानैबो गावथारबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय ओमफ्राय बिसोर होनो नालाय न' लुना लादों नालाय दा न' लुदों आरो फाखानि न' जि अनसुंथाइ मोननाय बेजों पाक्कानि न' लुनानै लागोन लुगासिनो दं दा सोरबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव माने सानै फिसालायाबो गावथार जादों सानसेनो बबे समनि घटना मोनदों आं समखौ बावबायना दा माने जि बर'नि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव बे समावनो आरो न'खराव दायो सोर सोर दङ रावबो गैया नों हारसिं मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादों आरो दा बेजोंनो जाना दं जेरावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन सानैबो गावथारबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय ओमफ्राय बिसोर होनो नालाय न' लुना लादों नालाय दा न' लुदों आरो फाखानि न' जि अनसुंथाइ मोननाय बेजों पाक्कानि न' लुनानै लागोन लुगासिनो दं दा सोरबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव माने सानै फिसालायाबो गावथार जादों सानसेनो बबे समनि घटना मोनदों आं समखौ बावबायना दा माने जि बर'नि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव बे समावनो आरो न'खराव दायो सोर सोर दङ रावबो गैया नों हारसिं मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादों आरो दा बेजोंनो जाना दं जेरावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन सानैबो गावथारबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय ओमफ्राय बिसोर होनो नालाय न' लुना लादों नालाय दा न' लुदों आरो फाखानि न' जि अनसुंथाइ मोननाय बेजों पाक्कानि न' लुनानै लागोन लुगासिनो दं दा सोरबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव माने सानै फिसालायाबो गावथार जादों सानसेनो बबे समनि घटना मोनदों आं समखौ बावबायना दा माने जि बर'नि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव बे समावनो आरो न'खराव दायो सोर सोर दङ रावबो गैया नों हारसिं मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादों आरो दा बेजोंनो जाना दं जेरावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन सानैबो गावथारबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय ओमफ्राय बिसोर होनो नालाय न' लुना लादों नालाय दा न' लुदों आरो फाखानि न' जि अनसुंथाइ मोननाय बेजों पाक्कानि न' लुनानै लागोन लुगासिनो दं दा सोरबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव माने सानै फिसालायाबो गावथार जादों सानसेनो बबे समनि घटना मोनदों आं समखौ बावबायना दा माने जि बर'नि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव बे समावनो आरो न'खराव दायो सोर सोर दङ रावबो गैया नों हारसिं मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादों आरो दा बेजोंनो जाना दं जेरावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन सानैबो गावथारबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय ओमफ्राय बिसोर होनो नालाय न' लुना लादों नालाय दा न' लुदों आरो फाखानि न' जि अनसुंथाइ मोननाय बेजों पाक्कानि न' लुनानै लागोन लुगासिनो दं दा सोरबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव माने सानै फिसालायाबो गावथार जादों सानसेनो बबे समनि घटना मोनदों आं समखौ बावबायना दा माने जि बर'नि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव
बै समावनो आरो न'खराव दायो सोर सोर दङ रावबो गैया नों हारसिं दं मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादो आरो आं दा बेजोंनो जाना दं रावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन सानैबो गावथारबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय ओमफ्राय बिसोर होनो नालाय न' लुना लादों नालाय दा न' लुदों आरो फाखानि न' जि अनसुंथाइ मोननाय बेजों पाकानि न' लुनानै लागोन ओं लुगासिनो दं दा सोरबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव माने सानै फिसालायाबो गावथार जादों सानसेनो बबे समनि घटना मोनदों आं समखौ बावबायना दा माने जि बर'नि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव बै समावनो आरो न'खराव दायो सोर सोर दङ रावबो गैया नों हारसिं दं मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादो आरो आं दा बेजोंनो जाना दं रावबो गैला नालाय फिसाला सानै दंमोन सानैबो गावथारबाय आरो बोरायाबो मुंख्लं जालांबाय ओमफ्राय दा बे फैसाजों न' लुदों आरो फिसौ सासे खांदों नालाय ओमफ्राय बिसोर होनो नालाय न' लुना लादों नालाय दा न' लुदों आरो फाखानि न' जि अनसुंथाइ मोननाय बेजों पाकानि न' लुनानै लागोन ओं लुगासिनो दं दा सोरबा उन्दै सासेनिखौ मोनग्रोबाय नालाय क'क्राझाराव माने सानै फिसालायाबो गावथार गावथार जादों सानसेनो बबे समनि घटना मोनदों आं समखौ बावबायना दा माने जि बर'नि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आन्दलनाव ओं बै समावनो आरो न'खराव दायो सोर सोर दङ रावबो गैया नों हारसिं दं मा फिसाजोनि फिसालाखौ सासे खांना लादो आरो आं दा बेजोंनो जाना दं